दिनै नैबे औबारि गामिनि उत्तर पानबारि सुबुरियाव बयबो रायजो राजानि नुजाथिनायाव दिनै बिथांमोननि गामिनि ओनसोलनि रायजो राजाफोरा बयबो बुंदोंमोन जे UPPL आव जयनिं जागोन होननानै आरो बेबायदि हिसाबै बिथांमोना लिंहरनाय हिसाबै जोङो फैदों आरो फैनाय लेखा बिथांमोना दिनै नैबे उत्तर पानबारि सुबुरियाव 100निबो बांसिन सुबुंफोरा बेवहाय जयनिं जादों। प्रमद सारनि जि नीति आदर्श आरो प्रमद सारनि जिफोर सरकार सालायनाय बे सालायनायखौ मोजां मोननानै दिनै जयनिं जादों आरो बेवहाय स्पष्ट बुंनो हायो दिनैनि दिनाव मोननै जयनिं जादों। उपरकुटिनि मधुगुसि सुबुरियावबो 100नि बांसिना बेवहाय माने जयनिं जादों। बयबो रायजो राजाफ्रा खौसे जानानै दिनै UPPL दोलोखौ हेफाजाब होलांबाय थादों आरो फैबाय थानाय समाव बे सुक्लाय सेरफां ओनसोलखौ डेभेलपमेन्ट आरो बयबो जाति जनगोष्ठीनि सम मर्यादा सम उन्नयन आरो सुक्लाय सेरफां ओनसोलनि जौगानायखौ नायनानै प्रमद सारनि नीति आदर्शखौ नायनानै सुक्लाय सेरफां ओनसोलनि बयबो जाति जनगोष्ठीया खौसे जानानै दिनैनि तारिखाव जयनिं जानो थाखाय रेडि जादों आरो जयनिंबो जाबाय थादों। आरो मोनसे गिदिर बाथ्राया बेनोदि प्राक्तन जितु गणेश कछारीनि बे औबारि ओनसोलाव खानथामनि गेजेराव दिनैनि तारिखाव 500निबो बांसिन मानसिफ्रा बेवहाय जयनिं जादों। दा बेवहायनो बुंनो हायो जे सुक्लाय सेरफां ओनसोलाव गुबुन दोलोफोरनि जितु भित्ति गुबुन दोलोफोरनि जिफोर प्रभाब बे प्रभाबा गैया जादों आरो बे प्रभाबा माने रायजो राजाफोरनियाव माने जेरैबायदि बिथांमोना मावनांगौमोन 17 बोसोराव थानानै आरो नैबे 5 बोसोराव थानानै दा जाय माने जाबाय थादों जेरैबायदि सालायनांगौमोन बेबायदि सालायनो हायैनि थाखाय बयबो रायजो राजायानो खौसे जानानै UPPL दोलोखौ हेफाजाब होदो आरो जुगदान खालामबाय थादो आरो बिनिखायनो फैबाय थानाय जि सेप्तेम्बर दानाव जानो गोनां इलेक्सन जुदि जायोब्ला बयबो रायजो राजाया हेफाजाब होनो थाखाय रेडि जानानै दङ जे सुक्लाय सेरफांखौ उद्धार खालामनो थाखाय रेडि जानानै दङ। जोङो 1 बोसोरनि आगोलनिफ्रायनो जयनिं खालामबोबाय थादों। जयनिंआ दिनैनि तारिखाव बुंनो थाङोब्ला 5000निबो बांसिन सुबुंफोरा जयनिं जादों आरो बिनिखायनो जोङो आरो फैबाय थानाय समावबो गोबां माने जयनिं खालामनो थाखाय जोङो बयबो रायजो राजाफोरा लिंहरगासिनो दङ। बेबायदि हिसाबै जोङो गोबां माने UPPLनि दोलोनि खामानि थानायनि थाखाय बेबायदि जयनिं खालामनो हायाखै। लासै लासै जों खालामनो थाखाय रेडि जादों आरो उनफोराव नोंथांमोना नुगोन जे जोंनि जयनिंआ माबायदि रोखोमनि जायो आरो माबायदि रायजोफ्रा जोंखौ हेफाजाब होयो बेखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन। BJPनि बागा नेताफोर जयन जानो नोंथांजों जगाजग जादों नामा? बेबायदियैनो जागासिनो दङ माने फैगासिनो दङ आरो BJPनियाबो जा बा माने BPMनियानो जा बेबायदि गिदिर गिदिर जि दैदेनगिरिफोर बिथांमोना कन्टेक्टआव दङ आरो कन्टेक्टआव थानायनि थाखायनो दिनै जयनिं जाबाय थादों आरो बिनि आगोलावबो जयनिं जादों आरो जिफोर माने दायो माने BPFनि सुक्लाय सेरफांनि जिफोर पार्टिनि स्ट्रेटेजि बेखौ जोङो नुयोब्ला रायजोफोरा बुंनायखौ नुयोब्ला आरो जों नुबायबो थादों आरो बेवहाय नुदों जे बिथांमोननि जि प्लान आरो पलिसि आरो बिथांमोननि जि भित्ति बे भित्तिखौ मोजां रोखोमै नुवाखै। मानो होनबा पार्टियाव जेरैबायदि स्ट्राक्चार थानांगौ बेबायदिखौ जों नुनो मोनाखै आरो बिनिखायनो UPPL दोलोआ बुथनिफ्राय लानानै जिखिनि ब्लक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल सेन्ट्रेल लेभेल जेरैबायदि खामानि मावदों बे खामानि मावनायाव जों मोनफ्रोमबो स्तरावनो जेरैबायदि मानसि नांगौ जेरैबायदि दैदेनगिरि नांगौ बेबायदियाव मजबुत जानानै दङ। ओंखायनो सुक्लाय सेरफाङाव फैबाय थानाय समाव बयबो आइ आफानि हेफाजाबाव बयबो जाति जनगोष्ठीनि हेफाजाबाव सुक्लाय सेरफाङा देरहागोना रोखा।